जोबोद दुखुनि खौरां। दहाय फुङाव जों खौरांखौ मोनदों, जिहेथु सासे बिजनेसमेन, मोजां जोंनि बर'नि सासे मोजां बिजनेसमेन, बिथांखौ मोनथियै रावबो गैया। थांनाय समनिफ्राय बिथाङा गावनि जे बेरामजों जुजिनानै हस्पिटालाव दहाय थांनाय मोनायावहाय रुंसारि जादों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय टिम मोनसे जों दावबायफैदों आरो बिथांनि जे न'खर जे दुखुनि सम, बेवहाय जों बाहागोदारि जाफैदों। दा आफा आनान गसाइनाव बेखौनो आर'ज गाबो, बिथांनि जे जिउ सोलेर सोरगोआव आलो गोजोनै थायो, जायगा मोनो। आरो इयुनावहाय जोंहा गोबां माने दुखु आरो माखासे खहा जाबाय। बिथांमोन बादि मोजां बिजनेसमेना रुंसारि जानायावहाय जों हारिया गोबां खहा। जेखियानो जाया मानो, बयहाबो मोनसे सम आरो बेबायदि थांनांगौ सम जायो। दा दिनैनि जे दुखुनि बाहागोदारि जानायावहाय जों जिल्ला आबसुनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो न'खरनिसिमबो जोङो दुखु फोरमायदों। आरो बिथांनि जे न'खरनि बाहागोदारि बयबो जाहाथे जोंनि जे मोजां सासे बिजनेसमेन बा मार्जेट बसुमतारी मानगोनां बिथांखौ बिदाय होनायावहाय जोङो रायजो राजा मानगोनां बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं सासे बिबानगिरि हिसाबै जोङो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायबाय। बिथांनि जिउ सोलेरा अराय आलो गोजोनै थाहैथों, बेखौ जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। गोजोन।